लिरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव खुंदों प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार मावबादा। बिटिआरनि दाब दाब जायगाफोराव दासान्दि बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि हेफाजाबजों दासान्दि थियेटार मावबादा खुंबाय थानाय बायदिनो क'क्राझारनि मोनसे मुंदांखा हारिमुआरि हानजा लिरगि थियेटार ग्रुपआबो बिटिआर सरकारनि सिनेमा एन्ड थियेटार बिफाननि मददजों दिनै 7 जुलाइनिफ्राय जागायनानै फैगौ 30 जुलाइसिम प्रडाक्शन ओरिएन्टेड थियेटार मावबादाखौ खुंनाय जादों। दिनैनिफ्राय जागायनाय बे मावबादाखौ लिरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्मआ गावनि बेसेनगोनां बोसोन आरो सुबुरुन होनाय बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों बेखेवनानै होयो। बे मावबादायाव गुवाहाटीनिफ्राय रोंगौथि गोनां फावगिरि कलिन ज्योति बर'आ आरो एनएसडि फाराग बरुवाया फोरोंगिरि महरै फोरोंथाय जागोन। मख'नाय जायोदि सन्जीव कुमार ब्रह्मनि दैदेननाय लिरगि थियेटार ग्रुपआ बोसोरफ्रोमबो गोलोम बोथोरनि बन्द समाव फरायसुला फरायसुलिफोरखौ गुबुन उफ्रा हाबाफारियाव मुखुबै लाखिनो थाखाय फाव खालामनायजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफोरनि सायाव मावबादा खुंबोबाय थानायखौ नुनो मोनबोदों। बेबायदिनो सोलिफु गोलोम बोथोरनि फरायसालि बन्द समाव दासान्दि गुबुन गुबुन जायगाफोराव फरायसुला फरायसुलिफोरखौ लानानै मावबादाखौ खुंगासिनो दं होननानै फोरमायदों लिरगि थियेटार ग्रुपनि सामलायगिरि आरो मावबादानि क'अर्डिनेटर सन्जीव कुमार ब्रह्मआ। बिनेन बसुमतारी बिथाङा बेवहाय सासे फोरोंगिरि महरै बाहागो लाहैगोन। मोनसे जात्रा गाननि मोनसे नाटक बेहाय दिन्थिहोनाय फोरोंहैगोन बिथाङा। बे मोनसे बाख्नायथाव हाबाफारि आरो बेनिफ्राय चिरां सिफुं हारिमु आफादनि बानजायनायाव जाहैगोन मोनसे बेवहाय फोरोंगिरि महरै थागोन बेनुधर रुपज्योति महन्त होननाय माबानि रेप्लिका थियेटार ग्रुपनि आरो लोगोसे थागोन रिपम भरद्वाज बिथाङा सिक्किम एनएसडि पास आउट जानानै फैनाय आरो लोगोसे बेनिफ्राय दङ रामफलबिल बड'लेण्ड कालचार सेन्टारावबो लानाय जादों। बड'लेण्ड कालचार सेन्टार रामफलबिलाव लादों। बेवहाय फोरोंगिरि हिसाबै थागोन रिपम भरद्वाज आरो रुपज्योति महन्त। बिसोर बिथांमोना सोलाय सोल' जागोन चिरांजों ओरैजों खावसे खावसे सम बिथांमोना थागोन। बेनिफ्राय लोगोसे गसाइगावआव लादों। गसाइगावनि अपेनिं सेरेमनिखौ मैयानि हाबाफारिमोन दा फासयनानै दा बिथांमोना बुधबाराव लानाय जादों आरो दा बेवहाय सासे थागोन बेनुधर पाटवारी होननाय बिथाङाबो सिनियर सासे थियेटार आर्टिस्ट। बिथाङा जाहैबाय सिक्किम एनएसडिनि पास आउट जानाय बिथाङाबो। बेनिफ्राय दङ लिरगि थियेटार ग्रुपआव दिनै बाहाय फैबाय। जोङो लिरगि थियेटार ग्रुपआव दिनै एबारनि जों प्रडाक्सनखौ लादों जावलिया देवान। बे जावलिया देवान बा सिखोना जोहोलाव बिथांनि सायावनो जोङो बे फावथायखौ एबार दिन्थिनो लादों आरो प्रडाक्सनखौ बेखौ डिरेक्सन होगोन। मेनलि गागायाव थागोन आंबो हेफाजाब होगोन पबित्र मोसाहारि बिथां आरो लोगोसे जोंजों हेफाजाब होगोन जाय फोरोंगिरि बिथांमोना फैदों। दा बेहाय आं बेफोर हाबाफारिया जानायनि थाखाय आं गिबियावनो बिराद साबायखर बावनो सानो। रोजा रोजा साबायखर बावगोन जोंनि बिटिसिनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा जाय डिपार्टमेन्टआ जायनाव दङ बिथां जाहैबाय प्रमद बर' सार बिथांनिसिम साबायखर बावगोन आरो बिटिसिनि मानगोनां हारिमु बिफाननि सेक्रेटारि दिथकानन्द हाजरिका सार बिथांखौबो आं साबायखर बावगोन। बे हाबाफारिखौ दायथ' आंखौनो क'अर्डिनेटर गायसनना हरदों सिएइचडिनिफ्राय मेडाम फामि ब्रह्म बिथाङा गासैबो वार्कशपखौ नायनो थाखाय 7था जायगानि वार्कशपखौ नायनो थाखाय आंखौनो क'अर्डिनेटर हिसाबै एपइन्टमेन्ट हरदों। बे हिसाबै आङो गासिबो वार्कशपनि हाबाफारियाव आं नुजाहैनाय जागोन बाहागो लानाय जागोन। दा बेवहाय दिनै जोङो लिरगि थियेटार ग्रुपआव जि मोनसे वार्कशपखौ लादों बेनि बेखेवनाय हाबाफारिखौ जों दिनै लादों। जों क्लासआ जागायबायानो एसे बेनिफ्राय जों दिनैनो रामफलबिलनि बड'लेण्ड कालचार सेन्टाराव हाबाफारि जानाय बेखौबो जों बेखेवहैसिगोन दान्दिसे उनावनो। जोङो 4 बाजियाव हजोंहाय बेखेवनाय जागोन रामफलबिलाव। बे हाबाफारिखौ जोङो बिथांमोननि टिचारफोरा जोंजों दंफैखायो। दा जों थांनाय जासिगोन दसे उनाव अफिसियेल मानसिफोरबो थांगोन कालचार डिपार्टमेन्टनि। बेबायदिनो जोङो बे बाख्नायनायजों लोगोसे आरो जोङो आसा खालायो इयुनाव आरोबाव बांसिन जायगायाव 4 जायगायावमोन नेक्स्ट इयाराव जाहाथे देग्लाय 7था जायगायाव खालामनाय जादों। नेक्स्ट इयाराव आरो जों गामिनि सिं सिं थांबावनानै आरो फोरोंनो हाबावो जाहाथे 10थासो जायगायाव खालामनो हाबावो। बिनि उनाव आरो बांसिन जायगायाव जाहाथे जों फोजाखांनो नाजायो। खेबसेनो बिराद गिदिर माबा जागोन जों बेखौ मिजिंथिनो हाया खिन्थु एसे एसे जोंबो देग्लाय गोदो जागायजेननायाव लिरगियाव बिराद जों खस्थ' मोनदोंमोन। स्टुडेन्ट गैया मानसि मोना दा ओंखारबोबाय आवगैबोबाय खामानि मावनो सोलोंहांबाय। दा जों गामि सिं सिं जुदि हाबसोनानै जुदि जों गासैखौबो जुदि बुरखांलाङोबा बेफोरखौ जोङो आवगैबोनो हागोन आरोखि। बे हाबाफारियाव जाफुंसारगोन आरो जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि जि थांखि हारिमु साइडआव जि जौगानायनि हाबाफारि गुबुन साइड गासिबो बे आयदाया जाफुंसारगोन। लोगोसे जोङो लिरगि थियेटार ग्रुपनि एक्सट्रा थांखि दं मोनसे जोंनि पापेट्रि फुथुला गान दंमोन गोरलै फुथुला थियेटार बेखौबो जों बुरखांनायनि थांखि लादों लिरगि थियेटार ग्रुपआव। अलरेडि आं सार्भे खालायजोब्बाय। जोङो गोबां थियेटार पापेट थियेटारा दंमोन बिनि सायावबो जों वार्कशपनि थांखि लादों आरो जात्रा गाननि सायावथ' जों जागायबायानो नै बाक्सायाव लागायनाय जासिगोन आरो बेखौबो जोङो लासैनो मावलांजोबनाय जागोन। बेखिनिखौनो आं बुंबाय। गासिबो जाहाथे बयबो सापर्ट होलायो
आरो बयबो सोलोंसाफोरखौ जाय गोसो गोनां गाबोन समफोरबो जइन जानो हागोन दस्रायावबो बाक्सा चिरां उदालगुरि तामुलपुर क'क्राझार रामफलबिल गसाइगाव बे गासिबावबो बाहागो लानो गोसो गोनांफ्रा जगाजग खालामनो हागोन बेखिनि खावलायनाय जाबाय।